सुनैजों बेखौ फुबाय बोरमा साफा खालामनानै बेयो हाय लोगोफोर वेलकाम टु माय इउटिउब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा दिनै नोंथांमोनजों जा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो बे भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा नै आंनि आखायाव मा दं नैबे ओरैबायदि बुरजा बेदर माने बिबु आरोना दा बे जाहैबाय बोरमा बिबु जानो नागिरदों दा बेखौनो आङो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामलांसै सिगांनिफ्रायनो जे बेखौहाय माबोरै खालामखो माबोरै साफा खालामखो ओरैबायदि गुफुर जाबाय नै साफा जाबाय बियो दा बेखौहाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नुदों होमबा ब्लगखौ स्टार्ट खालामसै बेनि फावा नै ड्रेन सिबलागासिनो ड्रेन सिबलागासिनो खामानि मावदों बेयावहाय बोरमा साफा खालामनानै बेयो आयौ सुनै बेखौहाय गलि होग्रोना दोनसै आरो बेखौहाय थाथोंसै बियो सुनै गथा बियो नै बेयाव दिनैनि खाजा दङ आरोना नै दे बोरमा बिबु आयो नै मा स्टाइलनि बेखौ दा साफा खालामनांगौआ होगोन मा बारजा बुरजा सेरथामखानो बेनो जाजोबनांगौआ जालायसिगोन दा दाना बेखौ साफा खालामजेनसै मारै खालामगोन है नों लाया मामा र' नै रुग्रोनांगौ बेखौ बेयाव आयौ डेन्जार नै आरो मोनसे दंबावोसो दा नायलांबाय थादो आयु बे सासे 10 केजि सेरथाम बेखौ रुनानै दोनसै जाबाय नै एकदम बोरमा मोनामलायखाबाय नै रुख'बाय आरोना बेखौहाय रुख'नानै मैला गजोब्बाय सुनैयाबो नै रुइजोब्बाय गलिजोब्बाय दा बेखौ साफा खालामनांगौ नायदो माबायदि सुनैजों बेखौ फुबाय भान्दार ना बाबा बियो सुनैजों दसे फुनानै दोनदो ना फुदोंखायो दा बिदिनो नायनोनो ओमफ्राय दलद थानो नाय मानो बिदि गाखोजोबनांगौ जाखो मानसि बियो ओरैबायदि दुस्त सान्दुं गोसायाव ना नोङो औ गोसा नाय दे दलदनो दे दलद नाय बिदि खालामजाया मोजाङै जिरायनानै नाय मोजां जिराय दलद जिराय सुनै होनसै होमबा बेयाव जाबाय गोदिया थाबायदां सोमनानै दोनदो ना बेयावनो बिदिखौ गासिखौबो नै बोरमा होनलायखायो बेसेबांफोरा दङ बिदिया माथामनि मोनथाम जागोन माथामनिखानो बोरमा माथामनि बिबु बेसेबां लामारो दे खिथादो मानसिफ्रा सोंहरगोन ना बेसेबां लायो होननानै जोंनिजों 250 लाबाय 250 होमबा 3 केजिबा आयु माबा 700 750 बाबारे बा माबा 2 केजियानो जागौमोन इस बे मा बुस्थुलै बे दुलुगोन ना दुलुआ ओमफ्राय बेबो दुलुजोबगोन बे साफा जाजोबगोननो नै नै आरामसे
मानसिफ्रा माबायदि साफा खालामोथाय जानो बिदिनो खालामखायोदां बयबो ना बिदिनो खालामखायो गोरलैयागोनलै ओरैनो दाबाफोरजों एफबबाय थाहैगोन आयै नैबे होबावदो सुनैखौ होबावनोसै आङो नै मेरला मा मेरला बे जेसेबां लगायदों बेसेखौ होनोसै नामा थुआ खालामबावो बुंनानै हामबाय जाबाय आं बैखौ माबाग्रोनोसै माखौ बेखौ साफा खालामसै बेखौ सोमनानै दोनसै गैबावला बिदि गैला एसे दै होबावजागोनदां लोमजासे औ बे लोमजासे ना मुनिस ओमफ्राय बे सुनैखौलाय मानो होजोबबाखो माथो खालामगोन बेखौ ओमफ्राय जागोन एसे आरो बेखौनो जाबावगोन ए आयौ गुबायबो हनै दसेनो दे होमबालाय सोमनानै दोनबावदो दसे दा जल्दि जानायनि खालामग्रोदो हेल्प नांगौ नामा ना नांला हेल्प नांगौ हा बाबु सार्जिकेल माबाया आयौ हनै बेना हनै गोदो मोसौनि माबा बानायग्रासो माबायाबो दाबायाबो मा खालामोमोन बेजों बे सिखाजों बे फिसाजों एक्सेस हाखावो ए बेखौ बिदि गारजोबसिगोन बिदि नै बे बिबुजोबसै नालाय बेखौ फुरा बिदि हाखाव साफा खालामजोबसै बेनो आरोना साफा खालामनांगौआ इन्दिखौबो गारजोब्बाय नै मा होनो बेखौ साथा आथिंजों फुफ्लंबाय नै बेखौहाय बिसिजोबसै बेनि खिखौ गारजोबसै खि गोनांबाबो जायो मानसि हारिया नागारा नायदो बेहाथ' मा खालामगासिनो थायो जायोबो जायो खस्थ' बेखौबा जानो मोजां मोनो मानसिफ्रा बोसोरदानो जालाबायोगोनलै ओमफ्राय बोसोरानो थांजोबनांगौ बेलाय थांजाथों जायो बिदिनो जाग्राफ्रा मोजां नङा मोजां थादों खालामनायदों नै ओरै गोलाव सोनानै लाजोबखानोसै साथा सेरा औ साथा मा होनोलाय साथा सेर होनखायो ना साथा आथिं बेखौहाय ओरै दाना बिसिलांसै ओरै इजि जाबाय साफा नै बेसेबांबा गोलाव गाज्रि सुनाय फुना जोब्बाय बोरमा खि लगायनायखौनो हनै बिमादैया मेंजोब्बायनो ओमफ्राय बेखौ बादा होआ आइ दहगोन मामि दा खालामसै दा खालाम होनदों आरो खालामबावगोन बे सुनायाव सोमनानै दोननाया दाना बेखौ बोखांबाय बेखौ खालामखांजोबनानैहाय बिबुखौ नै माबायदि गयो आयो मैलाया माबा फ्लेस होलाय मुनिस माबासिनो नुगोन खोमा माबायदि नै जास मैलाफ्रा नै साफा बिदि जाखायो आरो माबायदि रोजाखा भान्दार नामा बियो दाना नै साफा खालामनाया जोब्बाय फुरा नै साफा जाजोब्बाय दाना नै बथियाजों होबाय हास'जोब्बाय आरो दाना साफानो नै सुनै दांबाय थानायाव नै आखाइया जागोन दा साफा गुफुर जाजोब्बाय बे मानो बुखुजो औ
नै फुरा साफा रेडि जाबाय आरोना बेखौ दा संनायनिल' लाहार फाहार खालामनांसिगौ दङ नै माबाखौबो बानलुखौबो माबानानै दोनखाबाय खेबस'नानै दोनखाबाय बानलुखौ बिदिनो होयो आरोना बानलु गोरानखौहाय ओमफ्राय नायदो माबायदि गुफुर जाखो माबायदि मैलामोन बियो माबायदि गुफुर जाखो दा जार गोबाव लाखाबाय आरोना बेखौनो 2 घन्टासो जाबायदां बेखौ खामानि मावनाया बेनि सायावहाय 3 केजि दं नालाय बियो ओरैबायदि बुरजा लाबोदों लाबोनायाबो माथाम बोरमानि भान्डार बिबु दा नै संनायनि लाहार फाहार खालामसैलाय दे होमबा नै बे साराया सुनै अरख'जोब्बाय बेयावनो सुनै होनानै भान्डारखौ माबादोंमोन नालाय मा होनो दोनदोंमोन ना दोनहाबदोंमोन दा फुरा अरख'जोब्बाय नै सुनै बोरैबा जाजोब्बाय बेयावनो संसै ओमफ्राय मोजां मानजिखाबाय मानजिबाबो औ मानजियाबो खारला माने अरख'बायसो ना फुरा रेडि जाजोबखाबाय बिसोरो नैबे जाहैबाय बानलु सामब्राम गुफुर हाइजें ओमफ्राय बे जाहैबाय पियास नै दाना संजेनसै दै दै गुखायो दा दैफ्रा रानजोब्बाय आरोना दा ओमफ्राय नै मस्ला मस्लिफोरखौ होखाला जोबसै गासिबो नाय लोगोफोर एकदम गरमाव जानायनि रेडि खालामबाय आङो जानायाबो दिनैहाय एकदम बिराद गोथाव बेसेबांबा गोबावनि उनावहाय जानाय जागोन नालाय बेखायनो नोंथांमोनजों शेयार खालामथारसै आङो दै गुसु लालायखाबाय आं थाजिम आयौ होमबा माथो नायबाय थाबावनो नै जानायाव मा दङ बानलुबो लादों थाइथाम ओंखाम लाबाय दालि दङ जानोसै एकदम जाथारसै दे
थान्दायाव औ थान्दा माबाजों गरमाव बिराद हाबदों दैया मोदोमनिफ्राय बिबाथावसिन जानोसै आं गोथावनो लोगोफोर बेयावनो दोनथ'नोसै होमबा नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं